उन्दुगासिनो दाबो। हाबिला सिखारदो। ओइ हाबिला सिखारदो, 4टा जाबाय। सिखारदो, गोबाव जागोन। ड्राइभारा माबोरै थांनांगौ फैनांगौ खामानि दङ ड्राइभारा। सिखारदो। दे सिखारदो, ड्राइभारा खामानि दंना थाब फैफिननांगौ नोंखौ दोननानै। गोबाव जागोन आरो। मादै 4टा जाबाय। औ जाबाय दे सिखारदो। आं ड्राइभारखौ फन खालामनि फैबायना फैयाखै। नोङो रेडि जानानै थादो। थांनो मोनसिगोन। दुगैनोसै र' माबारै। बुस्थुफोरखौथ' सोखाजोब्बाय आं गासैखौबो, जेबो सोनो गैखाला। माबार दुगैनोसै, थांसै, मोखां सुनोसै। मानसि रंजाथाव सान दिनै आंनि थाखाय। गुथालखौ लोगो मोनसिगोन आं। फाइनालि दिनै खर'आव नांना थानाय टेनसना थांसिगोन। नङाब्ला खर'आव बेखौनो टेनसन जाबाय थायोमोन आंहा। रनिया हाबिलाखौनो गोसोथोगोन होननानै गिबाय थायोमोन आं। दिनैनिफ्राय गासैबो फ्रि जासिगोन। आंहा फ्रियावनो अफिसाव खामानिबो मावनो हासिगोन, टेनसन मोननाय नंला। न'आवबो फ्रि थानो हासिगोन। दिनैनिफ्राय बेबायदि गोरोन्थि मावलाहाय आं। बेबायदि समायना सिख्लाफोरखौ आं निजि न'फोराव लाबोला। फिसाज्ला थानाय न'फोरावबो सिख्ला लाबोनाङानो। रुवाथियानो जा मायानो जा मोजां समायना सिख्ला लाबोनाङानो। सिख्लाया नुनायाव समायना मोजां जाबोला रुवाथियानो जा खामानि मावग्रायानो जा जायानो जा सेंग्राफोरनि गोसोआ फिस्लायनो नागिरो मोजां समायना सिख्ला नुब्लानो। भगबान, बेबायदि गोरोन्थि मावला आं। सानै फिसाज्ला सेंग्रा दङ न'आव। आंनिनो गोरोन्थिमोन, बेफोरखौ आंनो आगोलनो साननांगौमोन आं। दिनैनिफ्राय बेबायदि मावला आङो। सिख्ला मानसिखौनो लाबोला आं न'आव। हाबिला सिमांसो। माबायदि इसेबां गाज्रि सिमां नुखो आं। हाबिलाया आंखौ गारना थांनाय सिमां नुदों आं। माब्ला फैगोन नों हाबिला? आं बिराद खस्थ' मोननानै दं गोसोखौ। नों माब्ला फैगोन? एसेबां गोजानाव दंहैयो, रायज्लायनो मोनाखै। माबोरै दं, अबाव दं? नोंलाय आंखौ गोसोखाङाखैना खेबसेबो? फैनो गोसो जायाखै नोङो? आंनो थांगोन होनना थांनो हायाखै। नोंथ' फैनो हायोना, मानो एसेबां सम थानांगौ बिसिनाव? हाबिला, नों आंखौ गोसोखाङा नामा? नों गोजानाव थांनायनिफ्राय आंना बांसिनसो उन्दुनो ओंखारि जानो गोसो गैयै जाजोबदों आङो। आगोल थेवबो गामियावनो थायोमोन ना। आं गोसोनि खोथाखौ फोरमायनो हायामोनब्लाबो नों खाथियावनो थायोमोन। बेनिखायनो बेबायदि खस्थ' मोनामोन आं, गोसोखौ एसेबां उसुखुथु मोनबाय थायामोन। दा जेब्लानिफ्राय नों गोजानाव थांदों आं गोसोखौनो असान्थि मोनबाय थायो। माब्लासिम फैगोन नों हाबिला? नों एसेबो गोसोखाङाखैना? नों बेयावनो थानो सानबाय, बेनिखायनो दिनैसिमबो फैयासै नों। सिखारदो नै सिखारदो। आइजों माबाजों हाबिलाजों सिखारबाय। दे सिखारदो, माबोरै सिखारदो। सिखारबाय। दे बारहुंखा, मा दैलि खालामबाय दं? टाइमानो थांग'लांगोन दा। थां, माबोरै हाबिलानि मबाइलखौ हैथां। र' नै नों खेबसे आइखौ ट्राइ खालामहैबाव ने। रुवाथिथ' रावबो गैयानो, हाबिलाखौ लाखिया होननानै थां। आइया रागा जोंबालाय? रागा जोंगोन खोमा। जोंबालाय माथो जाखो, बिमासो। नों आंनि थाखाय बेखिनिबो खालायनो हाया नामा? जास्ट बुंल', रावबो गैया, हाबिलाखौनो साननैसो लाखिबावा मानो आइ, बेबायदिल' बुं। दे थाङो, माबोरै सिखार। र' थांगासिनो। आंनिबाथ' जाखाला साननायफोरा। हाबिलाखौ लाखिखाला आइया। दा माबा मोनसे गुबुन सानबावनो नामा? मा खालायनो दिमाग लागाय रनि। मा खालायनो। आइयाथ' हाबिलाखौ लाखिखाला, बे साननायाबो केन्सेल जाबाय आंना। आरो दा आं बेखौ बारहुंखाखौ मबाइलखौ हैनो होदों, बेखौबो दा हाबिलाया लाखिना लाखिया। बेबो जुदि जाफुङा, बेबो जुदि केन्सेल जायो, मा जागोन? आंथ' हाबिलाखौ अराय समनि थाखायबो खोमाना लानांगोनलै। आं बेबायदि जानो होआ। हाबिलाया आंनिसो। इसिबां फाग्ला बायदि मोजां मोनो आं हाबिलाखौ। आरो इसोराबो आंनोसो हाबिलाखौ हरखादों। नङाबा बेबायदि हाबिलाया आंखौ बासायनो फैनाय नंखायामोन। आं मोनथिगौ हाबिलाया दा खेबसे बिनिफ्राय थांनो मोनबोला बियो फैफिनखाला। आरो बियो मालाय सिख्लाफोरबायदि आथां सिथां सिख्लाबो नंखाया। फैखानाय नङा बियो। मालाय सिख्लाफोर जानायबा दिनैसिम आंखौ फासायनो होननानै सानगौमोन।
इसिबां धोनि दङ थाखा दं फैसा दं आंखौ लाइन मारिनो नाजागौमोन बियो बेबायदि नंखाया बियो आं जानो हाया बेबायदि आंनि आखाइनिफ्राय आं हाबिलाखौ थांनो होनो हाया आं माबा मोनसेबाबो खालायथारगोन लागि हाबिलाया न'आव थांब्लाबो बेबायदिनो खालायनो हामगोन या मोनसे आइडिया फैदों ड्राइभार आदाखौ नोंनो माबायदि फोरमायनो आङो नों माबायदि बुजिसोनो हानो आंखौ आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नोंनि थाखाय आं नोंनो होनो थाखाय बे मबाइलखौ माब्लाबानो बायनानै दोनफैदों हाबिला नाथाय आं सम मिलायहोनो हायिनि थाखायसो नोंनो बे मबाइलखौ होनो हायाखै गोजानाव थानायखाय नों आंखौ साननाङा आं नोंखौ मोजां मोना होननानै गोजानाव थाब्लाबो खाथियाव थाब्लाबो आं नोंखौ बेबायदिनो मोजां मोनो आगोल जेरैबायदि मोजां मोनोमोन मा खालायनो मबाइलखौ नोंनो होगोन होननानै माब्लाबानो बायनानै दोनबाय नाथाय दिनैसिम सम मिलायैनि थाखायनो गोरोबहोनो हायिनि थाखायनो आं दिनैसिम मबाइलखौ हैनो हायाखै मा होननो मा खालायनो मालायनि सिङाव खामानि मावग्रा मानसि बिसोर सुटि होआबा थांनोबो हाया माब्लादि आं नोंखौ लोगो मोनगोन हाबिला खेबसे सिरि मोनब्ला उन्दुखौनो लांनो हाया आं टेनसनावनो नोंबा मोजाङै दंना गैया अबाव दं मा खालायदों मा मादों बेफोरखौ साननानैनो उन्दुलाङा आं आयै हाबिलाया थांमारसिगोन नामा थाङाबा मालाय गावबागाव न' दङ माथो खालायबाय थानो मालायनावलाय बेथ' नंगौ नाथाय बिनाथ' गावनि न'आव गैयाना आयै बिमायनावसो थायो बिमायबाबो गावनि बिमायसोना नङा आं मानो बुंदों आयै बे आगोलनिफ्रायनो रुवाथि थाखायोनो आरो दाबो मोजां मानसि मोनबा मोजां न'खर मोनबा थागोन होननानै बुंदोंमोन आंनि सिगाङाव नों माथो रुवाथि नागिरबाय दंमोन बेखौनो लाखिनो हाया हाबिलाखौनो संनो खावनोबो मोजाङैनो रोंगौ माथो आरो जाथियाबो समानानो बर' जेनेबा नोंथ' बे क'क्राझाराव बर' मोनाखैयाना माबा माबि जाथिफोर गुबुन जाथिफोरखौसो मोनबाय थादों दा बर'खौनो लाखिखानायबा मोजां जागौमोन नों बेबायदि मानसि मोननाय नंला आयै बेथ' नंगौ मानसियाथ' मोजां र' नाथाय नाङा आं बेखौ लाखिया मानो मानसिया आखल मोजाङानो माथो आयै खामानिफोरखौबो मोजाङैनो मावो माथो फटमा बायदिनो आरो केयारबो लाखियो निजेनि मानसिनि बायदिनो रुवाथि बायदि थाया बेबायदिखायनोथ' नाङा आंनो आबा बांद्राय केयार खालायग्रा आरो बांद्राय रुवाथि बायदि माने गावखौनो रुवाथि बायदि साना मालिकनि बिगोमाजोंनो गावनि बायदि न'नि बायदि सानो बेबायदिखौनोथ' नाङा आंनो मानो नोंलाय माथो आगोल बेबायदिसो नांगौ होननानै बुङोमोन निजेनि मानसि सानना लाग्रा होननानै जोंफोरखौनो गावनि साननाय न'नि साननाय होननानै बेबायदिखौसो नागिरोमोन माथो नोंसोर बुजिया दा आंसो बुजियो बेफोरखौ आंनो रुवाथि नांगौ आबा नाथाय बेबायदि समायना रुवाथि नाङा मा समायना रुवाथि नाङा जेबो नङा दे नोंहालाय मानोथो एसेबां थाब सिखारखौ दोनोलाय नोंसोरनि दावराव दावसि खोनाबायना सिखारनाय माबानाय बेफोरखौनो सिखारबाय आं बेनिखायनो गैया आया लाखिखाया बेखौ लाखिनो गोसो गैखाया हाबिलानो मबाइलखौनो हैनोसै आं बा आंनि फिसाज्लाफोरनो बयनोबो बाफ्रे हाबिलाखौनो नांगौ आगोलबा रावबो रुवाथिफोरखौनो बेबायदि बुंफेराखैमोन दानाबा बाफ्रे बिनोबो नांगौ लाखिया आङो बाफ्रे बाब लाखिया मा जाखो बे ड्राइभारा दाबो सफैरा 7था जालायलांबाय फासथायावनो फै होननानै बुंबाय खामानि दं होननानै बुंबाय 7थायाव जालायलांबाय दाबो सफैरा बे बुंनायनि उनावबो बेबायदि खालायबावो बुंखादोंमोन आं इमारजेन्सि थाब फै होननानै थेवबो गोबाव खालायबाय 7था जालायलांबाय दा माब्ला सफैगोन बियो फन खालामबावनो ड्राइभारा बेगालाय गिलिर जासाबदोंआनो माथो रेडि जाबाय थांनो औ बारहुंखा जाबाय नैबे मबाइलखौ आया होदों नोंनो मबाइल मादैया होदों नांलाया मानो नांगौ मबाइलखौलाय फैसा होबायानो माथो मादैया 10,000 मानि आरो गाननाय जोमनाय माबा माबि होबायानो नांला दै जेबो नङा सेकेन्ड हेन्डसो गोदान नङा थेवबो ओरैनोसो गोग्लैना दं जोंहानाव माथो खामानियाव फैनो ओरैनो गारस्लायस्लाय ओरैनो थास्लायस्लाय नोंनो लांदो माथोखाय आइया बुंदों नोंखौ माब्लाबा फन खालायगोन होननानै माब्लाबा जुदि नोंखौ नांगौ जायो इमारजेन्सि माबोरै कन्टेक्ट खालायनो माब्लाबा इमारजेन्सि जाथारोना रायज्लायनो गोनां बेनिखायनो बे मबाइलखौ होदों आइया नो ला बेगाव सोना ला दानो सिमबो दंखायो नों टेनसन लानाङा नोंथ' मबाइलखौ दा बेबायदि मबाइल बाहायफेराखैबो खोमा जायखिजाया दा नोङो बेग सिङाव सोनानै ला जेनेबा रावबो नुयै बायदि आरोना बेग सिङाव सोनानै ला
बेनिफ्राय उनाव न'आव थांनानै माबाबानो जाबाय सोलोंबानो जाबाय मिथिबाय लानो गोसो गैयामोन आं एसेबां बुस्थु लाबाय थै जेबो नङा मा इसेबां बुंबाय थायो जिउनिख्रुइ आरो मायबा गिदिर जाबावनो हायो नामा नों आदानो जिउनि दान होदों थैनो गोनां मानसिखौ बासायदों नों आरो बे सेकेन्ड हेन्ड मबाइलखौनो लानो नागिरा माबा नोला सोना ला बेगाव बेखौनो बुंबाय थायो आरोना लानो नागिराबा बेखौनो बुंबाय थायो दे हर होनब्लालाय लांगोन दे बुंबाय थायो नङाबा लायाबाबो हर सोना लानोसै आं होनबालाय सोना ला सिम दङ दे सिमा दंखायो आरोना एक्टिभ आरो मबाइलाथ' मोजांखा खालि चार्जार गैया नोङो ओजों थांनानै अबावबा चार्जार मेनेज खालायबानो जाबाय औ आं बाहायनोसो रोङा र' ओइ जेबो नङा बे गथ' गोरलैयानो हाबावो जेबो नङा दांबानो रोंगोन गोसोखांबानो फन हरबानो जाबाय जोंफोरखौ आरो नोङो माब्लाबा जुदि फैनो गोसो जायो फन खालायबानो जाबाय लायनो थांगोन दे आदाजों आंजों मिथिबाय औ जागोन दे माने इसेबां गोबाव दासो सफैदों नोंखौलाय बुंखादोंमोन माथो फार्स्टआवनो फैयो होननानै माने इसेबां गोबाव खालायखौ इमारजेन्सिबो मिथिया नामा नोङो माबा खिनाय जादोंमोन आङो जाथे जालाबायो इमारजेन्सि समफोराबो मेडिसिनलाय जादोंना जायाखै दा आरो मानसि दोननो थांनाया खिनो ओंखारनानै दोननो हायाबासो र' जादोंना जायाखै मुलिफोरखौलाय जादों र' जानानै फैदों एसे मोजां मोनदों दासो दादि सफैबाय आं दहाय फनाव बुंनाय बाथ्राखौ गोसोआव दंना गोसोआव दङ र' बेनिफ्राय खोथायासो मामोन सिक्रेटसो दे खिन्थु खोथाया आइनि सिगाङाव भुलावबो गोरोन्थियावबो दा बुंसै माब्लाबाबो मिथिबायना खोथाया बेबायदिसो नामा जेबो नङा दादै टेनसन लानाङा जेरै बुंदो खालि नों बेबायदिल' खालायबानो जाबाय मिथिबायना मामोनबा देनाय बुंनाय खालायनो हायो ना हायाबा आङो नै दादै बेयाव 2000 दङ बेखौ ला 2000 औ नोङो माबारै ला 2000 दङ आं बुंनाय बायदि मावलां खोनासं मोजाङै दे आंलाय माथो खालायनांगोन नै नोङो 10 किल'मिटारसो थांनानै गारिखौ हामा जाबाय होननानै 10 किल'मिटार नङा नोङो 25 किल'मिटारसो थांनानै गारिखौ हामा जादों होननानै बुंबानो जाबाय खोनाबाय गारिखौ हामा जादों होननांगौ नोंजों जाय थांफांगोन हाबिला बिनि सिगाङाव बुंबानो जाबाय गारिया हामा जाबाय खारला होननानै मिथिबाय बेखौथ' बुजिबाय गारिखौ हामा जाबाय होननानै बुंनांगौ औ गारिखौ हामा जाबाय होननानै खारला होननानै नोंसोर थाथ'बाय था मिथिबाय ओमफ्राय बेखौ जेरावबो गुबुन गारियाव थांनो होनाङा मिथिबायना औ बुजिबाय बाबु बुजिबाय ओमफ्राय आं नोंखौ फन खालायगोन थांदो होननानै होनबासो नों थां आं थारमाने बेनिफ्राय ओंखारलांगोन आइखौ मायबा नङा मायबा मोनसे खालायनानै अफिसाव थांनो होनांगोन बेनिफ्राय आं बेनिफ्राय सिरि ओंखारलांगोन बेनिफ्राय थांगोन आं मिथिबायना बुजिथारबाय दे बाबु मोजाङैनो बुजिबाय आं नाथाय मोनसे खोथा नों हाबिलानि सिगाङाव आंखौ दा बुंसै आं फैगासिनो होननानै जायखिजाया नों एक्टिंल' खालायबाय था गारिया गाज्रि जादों होननानै मिथिबाय खिन्थाया बाबु खिन्थाया जेबो खिन्थाया आरो गोरोन्थियावबो माब्लाबाबो बेफोर बाथ्राखौ आंनि सिगाङाव दा बुंसै खोन्थाना लाबाथाय नोंखौ ओंखारखागोन आया खिन्थाया बाबु खिन्थाया थां माबोरै थांदो फैसाखौ सोना ला आया नुगोन थां माबोरै गारि थां गुबुन प्लेनिंफोरा जाफुङाखै मा जाखो फेल जाखो मा जाखो बे खेबनि प्लेनिंआ साक्सेस जाखागोन बे खेबावथ' बादा होग्रा रावबो गैखायाबो बे मोनसे प्लेनिंआ साक्सेस जाखागोन जाफुंखागोन जायखिजाया ड्राइभार दादिया गारिखौ गाज्रि जादों होननानै लाखिबानो जाबाय बिनि उनाव आं थांगासिनो बिनि उनाव आङो बिसोर जेब्ला थांगोन बिसोरनि उन थांनानै फिसा खालायगोन आं हाबिलानि न'सिम थांगोन आं नायहैथारगोन आं बिसोरनि गामिखौ सोर दङ सोर मा गामि बेखौ नायनासो सालायथारगोन आं बिनि उनाव टेनसन गैला आंहा गामि नुबाय मबाइल हरबाय नाम्बार मोनगोन मा नांबावगौ आरो लाखिनो हायासै मा जाखो हाबिलाखौ बाट आंहा सिकिउरथ' जानानै थागोन हाबिलानि न'खौ मिथिब्ला गोसोबानो थांगोन आंहा येस ला थाथ'दो होनबा बयबो थांसै औ दे माब्लाबा लोगो मोनलायगोन औ दे थांदो दे रनि थाथ'दो थाथ' बारहुंखा औ हाबिला थांदो मोजाङै थांबानो जाबाय आलासि जानो फै आरो माब्लाबा गोसोखांबोलानो फै औ जागोन दे थांदो दे गोबावबो जाबायना ड्राइभाराव खामानिबो दंनो औ दे बयबो थादो औ दे थां